दुबाइआव जानाय एसबिकेएफनि 8थि मुलुगनां गेलेनायाव देरहासार बर' फिसानि मुलुगनाङारि गेलेनायाव कुन्जलता बर'आ 3 सनानि मेडेल देरहासार। 100 मिटार 200 मिटार खारनाय आरो लं जाम्पआव सनानि मेडेल देरहासार कुन्जलता बर'नि। खारनायनि रानि बडलेण्ड एक्सप्रेस कुन्जलता बर'आ न'आव सफैबाय। बावैसो सान सिगां दुबाइआव जानाय एसबिकेएफनि 8थि मुलुगनाङारि गेलेनायाव बर'नि फिसा कुन्जलता बर'आ 3 सनानि मेडेल देरहानो हानानै बिटिआरजों लोगोसे आसामनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हायो। दुबाइआव जानाय मुलुगनाङारि गेलेनाय बादायलायनायाव कुन्जलता बर'आ 100 मिटार आरो 200 मिटार खारनायाव सनानि मेडेल आरो लं जाम्प बारनायावबो सनानि मेडेल देरहानो हायो। खारनायनि रानि बडलेण्ड एक्सप्रेस कुन्जलता बर'आ न'आव सफैनानै साफ्रोमबो रायजो राजाफोरनो गावनि गोजोननायखौ फोरमायनायजों लोगोसे गावखौ हेफाजाब होनाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिमोननो साबायखर बावो।